thumbnail आरो टाइटल के तो नुखाबायानो भिडियोखौ जोबजासिमहालागै नायथारबानो जाबाय जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा आरोना बे भिडियोखौहाय तो नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडियो क्लिप्स लानानै फैदो फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडियोखौ खोनासंना लाग्रोबानो जाबाय मा बुंखो तो बिदिब्ला खोनासंदो ओमफ्राय जोंना आरो बिसोर लागो खाथिनिनो सासे फेसबुक पेज सालायो इउपिफोरखौ बिराद सापर्ट खालामथारो जोंना आदाया नामखौ मिथिया आङो मानसिखौ सिनायगौ नोंथाङा एथ' समाजनि एरियानि इउपिपिएलनि जानानै मोजां खामानि मावनो ओंखारदोंब्ला नोंनि उसुं खाथियावनो प्रमद बर'आ वाइन शप खुलिहैदों औवाबारियाव बे वाइन शपखौ बोरैथो खुलिहोखो नोंसोरलाय बे जारागुरि खैरो बागानाव उन्दै उन्दैफोरखौ जौ लोंहैजोबसै नोंसोरो अयनाय जाबायना एफा इउपिपिएलनि नेता बे बाजै बानु नार्जारिमोन आरो नोंसोरबायदि बे फेसबुक पेज सालायग्रा बाजुगाव माबा जारागुरियाव थालायनानै प्रमद बर' सारा गबिन्दा सारा बोरैथो बेयाव जौ दखाननि लाइसेन्स हरनानै जौ दखान खुलिहैखो बे लांदांगुरि बाजुगाव औवा बागानाव आंथ' खबर लाबाय माथो जौखौनो 18 बोसोरनि खम मानसिफ्रासो बायै लोंहैयोनो बेफोरखौनो नोंसोरो दबथायनो साननो हनो खामानि मावनो रोङाखै आं प्रेक्टिकेल बसुमातारिखौसो अभार स्मार्ट होनबाय नोङो आयै फिसा प्रेक्टिकेल बसुमातारिया जेबो रोङा अभार स्मार्ट खामानि मोनला होननानैसो गावसोरसो सिन्था जाहैबाय आंहालाय दा मानि सिन्था जानांगौ जाखो टाउनाव हा दं फिफा गालांनाय मियाइदि फाट्टा गांथाब हा दङ पस्ट अफिसाव 20 लाख डिपजिट दङ मान्थलि बेथन जायो आङो बिपिएफ निफ्राय स्किम मोनलागिदामोन आङो बिपिएफ निफ्राय थाखा मोनलागिदामोन आङो बेफोरखौ एथ' लब जानानैथ' फैयाखैना आरो आङो स्किमखौबो मोनथारैखौ नुहुराखै नोंसोरदि जेबादि सानदों बुंदों आं स्टेटनि डाइरेक्ट मावनो हायो बिदिबो लिंक दं आंनाव आंखौ रावजोंबो कानेक्सन गैयै गोहो बोलो गैयै पावारलेस बिपिएफ नि नेताफोरजों रावजोंबो लिंक गैयै जेबो लामा गैयै सानखोना माखो आरो बे गफुरनि एसकिं आदा खावब्ला नोंथां बुन्दु हिनजाव राशि नोंथां नोङो इउपिपिएलनि एबिसिडिखौ दाखालिसो मोनामसुजेनदों जोङो पिसिडिआर काप प्लेट माबा प्लेटनिफ्रायनो दङ बुन्दु गफुरा मैया दाखालिसो भट होजेननो मोनदों एसेयावनो एथ' ट्रेनिं लाबाय नोङो आयै फिसा हामा बे दुनियायाव प्रेक्टिकेल बसुमातारिखौ रसा फोनांनो खुनु जिनिस गैला बे भिडियोखौथ' नुखाबायानो नोंथांमोना ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना बे भिडियोखौ एसे नायना लादो मा बुंखो खोनासंदो आरोना खुलुमबाय नमस्कार जय बर' हारिनि আজি এটা ইন্টারেস্টিং ভিডিও লৈ আনিছো আৰু এইটো ইন্টারেস্টিং ভিডিও হল এটা পলিটিক্যাল লিডার একদম পাগল হৈ গল পুরা পাগল কুকুৰৰ নিচিনা পাগল হৈ গল বেঙৰ নিচিনা এইটো পুখুৰীৰ পৰা সেইটো পুখুৰীত এইটো পুখুৰীৰ পৰা সেইটো পুখুৰীত তেনেকা জুপিয়াই আছে এটা পানীৰ বেঙৰ নিচিনা আৰু তেওঁৰ নাম হল প্ৰেক্টিকেল বসুমতাৰী
প্ৰেক্টিকেল বসুমতাৰী যোৱা 5 বছৰ আগতে UPPL চৰকাৰক জইন কৰিছিল তাৰ পিছত এতিয়া সেই প্ৰেক্টিকেল বসুমতাৰী যিজনে UPPLক জইন কৰিছিল সেই 5 বছৰ সময়ত তেওঁ BPFক এনেকুৱা গালি দিছিল BPFৰ লিডাৰ হাগ্ৰামা মহিলাৰ হিচাপে এনেকুৱা খুচৰাই গালি দিছিল এটা ষ্টেজত উঠি পেলাই জপিয়াই তেওঁৰ বেঙৰ নিচিনা জপিয়াই পেলাই এনেকুৱা গালি পাৰিছিল BPF চৰকাৰক 17 বছৰ ধৰি BPF চৰকাৰ একো নকৰিলে 17 বছৰ ধৰি BPF চৰকাৰ একো নকৰিলে জিৰ' বুলি কোৱা সেই প্ৰেক্টিকেল বসুমতাৰীয়ে এতিয়া 5 বছৰৰ পিছত যেতিয়া UPPL চৰকাৰে BTCৰ ভিতৰত হাৰি যায় ইলেকশ্যনত তেতিয়া এতিয়া BPF চৰকাৰত আকৌ পানীৰ বেঙৰ নিচিনা জুপিয়াই পেলাই এইটো ঘূৰি গুচি আহিল মই আপোনাক ক'বলৈ বিচাৰিছোঁ যেতিয়া আপুনি ইণ্ডাষ্ট্ৰীত কাম কৰি আছিল বহু মানুহে আপোনাক প্ৰেম কৰিছিল মৰম কৰিছিল অসমীয়া হওক বেংগলী হওক নেপালী হওক আদিবাসী হওক সাঁওতালে হওক বড়োৱে হওক সবে আপোনাক প্ৰেম দিছে কিন্তু সেই প্ৰেমটো এতিয়া আপুনি নাপাব কাৰণ আপোনাৰ এতিয়া এই মেণ্টেলিটিটো আপোনাৰ ফালে পলিটিক্স হৈ গ'ল এতিয়া পলিটিক্সত আপোনাৰ মেণ্টেলিটিটো এনেকুৱা খুচুৰাই আছে পলিটিক্সত সোমোৱাৰ পিছত আপোনাৰ লাজ লোভিয়া এই বস্তুটো বহুত বেছি হৈ গ'ল এতিয়া আপোনাক লাগে টকা য'ত পইচা তাত আপুনি বেঙৰ নিচিনা জুপিয়াই গৈছে বেঙে য'ত পানী থাকে তাত জুপিয়াই নহয় প্ৰেক্টিকেল বসুমতাৰী এজন এনেকুৱা ব্যক্তি তেওঁ পলিটিকেলত জইন হৈছে অনলি অন নিজৰ বেংক বেলেন্স বনাবৰ কাৰণে তেওঁ কেতিয়াও BTR ভিতৰত থকা পাব্লিক সকলৰ কাৰণে ৰাইজৰ কামৰ কাৰণে তেওঁ পলিটিকেল জইন কৰা নাই তেওঁ যদি ৰাইজৰ কাৰণে জইন কৰিলেহেঁতেন ৰাইজৰ কাৰণে চিন্তা কৰিলেহেঁতেন পাব্লিকৰ কাৰণে যদি চিন্তা কৰি তেওঁ পলিটিক্সত সোমালেহেঁতেন তেতিয়াহ'লে পানীত থকা বেঙৰ নিচিনা তেওঁ এইটোৰ পৰা সেইটোত জুপিয়াই নকৰিলেহেঁতেন এতিয়া তেওঁ কি কৰিলে UPPL চৰকাৰে হৰাৰ লগে লগে তেওঁ BPF চৰকাৰক জইন কৰিলে মাত্ৰ এইটোৱেই তেওঁ য'ত তেওঁৰ বেংক বেলেন্স তেওঁৰ গৰম হ'ব য'ত পকেট গৰম হ'ব য'ত তাৰ বেংক বেলেন্স হ'ব তাতে তেওঁ যাব যিজন ব্যক্তি এটা পলিটিকেল পাৰ্টিটো জইন কৰাৰ পিছত এইটো পাৰ্টিৰ পৰা সেইটো পাৰ্টিত জুপিয়াই যায় সেইটো মানুহক আপোনালোকে ভাবি ল'ব যে তেওঁ কেতিয়াও ৰাইজৰ কাৰণে কাম কৰিব অহা নাই তেওঁ যদি সমাজৰ কাৰণে কাম কৰিব আহিলে হয় তেওঁ যদি পাব্লিকৰ কাৰণে কাম কৰিব আহিলেহেঁতেন তেতিয়াহ'লে তেওঁ UPPL চৰকাৰৰ লগতে থাকিলেহেঁতেন মৃত্যুৰলৈকে তেওঁ তেনেকুৱা পানীৰ বেঙৰ নিচিনা জুপিয়াই বেলেগ এটা পুখুৰীত জাপ নামাৰিলেহেঁতেন ৰিয়েলিটি जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय ओमफ्राय आरो मोनसेबाव दंबावो भिडिअ बे भिडिअ क्लिपखौबो एसे खोनासंना लाबानो जाबाय मा बुंखो थ' बिदिब्ला नायदो डक्टरबो प्रेक्टिकेल बसुमतारी स' बिथाङा माब्लानि समाव BPFआव जइन जाखो आरो दिनैनि दिनाव बिथाङा अलरेडि निउस पर्टेलनि गेजेरजों स्पेसियेलि फोसावनानै होबाय स्पेसियेलि बुंनानै होबाय रायजोफोरनि सिगाङाव खुला-खुलि बुंनानै होबाय BPFआव हाबबाय UPPLखौ गारनानै थ' बिथाङा थांनाय BTC इलेक्शननि सिगांसो UPPLआव हाबदोंमोन मानोना UPPLआ गभर्नमेन्टआव फैनो हायासै जेननायनि थाखाय जायफोरा दिनै BPFआ गभर्नमेन्टआव थानायखाय BPFनाव माबा मोनसे मोनगोन माबा मोनसे गुन्दै मोनजागोन माबा मोनसे आसायाव बिथाङा दिनै BPFआव हाबबाय सिदा खोथा दिनै प्रेक्टिकेल बसुमतारी मोना सासे हारिमुनि मानसि सासे सावथुन मुलुगाव हारिमु बिथिंजों रायजो राजाफोरजों अनसायजानाय रायजो राजाफोरजों सिनायजानाय सासे व्यक्ति सासे सोद्रोमा नाथाय नैबे समाव आं बेखौ बुंहरनो लुबैदों जाय प्रेक्टिकेल बसुमतारी जाय कमेडियान एक्टर बिथांनिसिम स' दिनै जेसांखिनि हारिमुआव थानानै जेसांखिनि सन्मान मोनोमोन माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला माबा मोनसे फांसनफोर जायोब्ला इनभाइट खालामजानानै खावलायजानानै हांख्रायजानानै जेसांखिनि रायजोफोरजों अनसायजायोमोन नाथाय राजनीतिकआव थानानै जेब्ला राजनीतिकनि केम्पिं जागोन पलिटिक्सनि इलेक्शननि केम्पिं जागोन बै समाव नोङो जेब्ला इनभाइट खालामनानै जेसांखिनि कमेडियान खालामनाय बै इलेक्शन केम्पिंआव बेफोरबायदि खालामहैयोब्ला नोंहा हयथ' इसेबांखिनि अनसायनायबो मोनजाया जानो हागौ बा सोरजोंबा दुखु मोनजानोबो जानो हागौ मानोना गासैबो रायजो राजाफ्रानो सोरबा BPFनोबो भट होजोबा सोरबा UPPLनोबो भट होजोबा बबेबा मोनसे राजनीतिकआव गासैबो रायजो राजाफ्रानो भट होजोबनो होननानै मोनसे गोसो जानानै थाङा
तो सोरबा नोंखौ गाज्रि मोनगोन सोरबा BPF खौ सापर्टारा मोजां मोनसिगोन सोरबा BPF खौ गाज्रि मोनग्राया नोंखौबो गाज्रि मोनसिगोन तो हिंदीयाव फंसे बाथ्रा दङ बड़ा हुआ तो क्या हुआ जैसे एक खजूर पर जिनकी छाया ना मिलती है गेदेर जानानै मा जानो जेरैहाय फांसे खिजुर बिफाङा ना बिनि सायख्लुमखौ मोननो हायो दा नै प्रेक्टिकेल बसुमतारी मोना मुंदांखा मानसि जाखोमालाय मा जाखो लेखा गोरों मानसि जामालाय मा जाखो रोंगौथि गोनां मानसि जामालाय मा जाखो जुदि पाब्लिकफोरजों अनसायनाय मोनजाबा पाब्लिकफोरनि जेसांखिनि पाब्लिकफोरखौ गोसो बोहोनो हायोमोन हारिमु बिथिङाव दिनै हारिमुखौ नागारनानै बबेबा राजनितिक दोलोखौ थाखा फैसानि लबाव थिकानि लबाव कन्ट्राक्टारनि लबाव दिनै इउपिपिएलखौ गारनानै BPF हाबबाय BPF खौ गारनानै सोलाय सोल' बहा गुन्दै दं बेखौ नागिरना थाङोब्ला पाब्लिकफ्रा रायजोफ्रा बेखौ मोजां मोनगोन हारिमुनि मानसि होननानै बे माब्लाबाबो जानाय नङा बेखायनो खावलायनाय थादों जे जाय दिनै हारिमुनि मानसि जेसांखिनि दिनै प्रेक्टिकेल बसुमतारीया रायजोफोरजों सापर्ट मोनदों रायजोफोरनिफ्राय अनसायनाय मोनदों दिनै पलिटिक्सआव थानानै BPF थानानै सानदों जे फैबाय थानाय विधानसभा इलेक्सनाव जे केम्पिं जायोब्ला इलेक्सननि मिटिंफोर जायोब्ला बिथाङा थांनानै जेरैबायदि इनभाइट खालामनाय समाव कमिटि खालामनाय बैबायदि खालामहैगोन होननानै सानदों नैबे साक्सेस जानाय नङा गोबां माने फ्लप जागोन बेहा आरो ओरैनोब्लाबो जाय राजनितिकआव थानाय राजखान्थियाव थानाय रायजोफ्रा इसेबां सैथो होननानै गनायखाया बुजिगौना दिनै जेसांखिनि हारिमु बिथिंखौ बिथांमोना दिनै बर'नि सावथुन मुलुगखौ सर्टआनो जा लंआनो जा बर'नि सावथुन मुलुगखौ फेहेरनो थाखाय फोजौनो थाखाय फुवारनो थाखाय आरो फैबाय थानाय उन जोलैफोरखौ जेनेरेसनफोरखौ फोरोंलांनांगौ बिथा खालामलांनांगौ बैसोरनि थाखाय माबा मोनसे हारिमु बिथिंखौ फोरोंलांनायाव उनफारसे जौगाहोनायाव मोनसे खामानि मावनाय दायित्व लानानै बिथांमोना हारिमुखौ फेहेरनायनि खामानि मावनांगौमोन हारिमु बिथिंनि सायावसो बिथांमोना मोजां खामानिखौ मावनांगौमोन हारिमुखौ माबायदि फेहेरनो हागोन बबे लामाजों बबे एंगेलजों थाङोबा जोंनि बर'नि सावथुन मुलुगा अरलांगोन देरलांगोन मिथिजागोन मुलुगाव बयजोंबो अनसायजागोन दा बेफोरबायदि खामानि थांखिफोरखौ लानानैसो मावनांगौमोन नाथाय हारिमुजों सिनायजानाय मानसिया दिनै बेखौनो नेवसिनानै हारिमुखौ नेवसिनानै बबेबा थाखा फैसानि लबाव सोरबा पार्टिजों थाफानानै गावनि रायजोफोरखौ सोरबा पार्टिखौ सोरबा सुबुंखौ सोरबा माबा लिडारखौ रायनानै गावनि अपमान खालामना लानाया बे सैथो जागोन नामा आं बेखौ माने गनायथाव मोनासै आरो दा प्रेक्टिकेल बसुमतारी मोन बायदिया दिनै मा सानदों हारिमु बिथिंखौ मा सानदों फुसुंनो सानखो ना फेहेरनो सानखो बेखौ रायजोफ्रासो मिथिसिगोन जानो हागौ नोंथांमोना गासै भिडिअखौबो नुखाबाय आं बेखौनो जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जाबाय आरोना जास्ट आं बेखौ आपडेटनि थाखायल' लाना फैयो माने सोर मा बुंदों बेखौ आं आपडेट खालामना होयो आरोना लोगोफोर तो गासैबो भिडिअखौ शेयार खालाम गासैबो कमेन्ट खालाम गासैबो आरो जायफ्रा चेनेल गोदान आपडेट चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै बाय लोगोफोर